खुलुमबाय स्टुडियाव दं आं भाग्यश्री बसुमतारी। गाबोन 31 मार्च बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि गोथार जोनोम सान। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि गोथार जोनोम सानखौ फालिनो थाखाय साखाफारा जादों तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुख्लाय सेरफां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा। गोदानै दाजानाय तामुलपुर जिल्लानि 29 नं सुख्लाय सेरफां बियाबनि जोहोलावफुरि बिबार बारियाव सानसेनि हाबाफारि लानानै तामुलपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो सुख्लाय सेरफां दख'र दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 69थि गोथार जोनोम सान फालिनो थाखाय साखाफारा जादों। मख'नो गोनांदि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे 69थि गोथार जोनोम सान फालिनो लानायाव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नरेन्द्र नार्जारि, बर' सावथुननि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि, देंखोनि रानि सुलेखा बसुमतारिजों लोगोसे मिरु एबसुजों खुंजानाय 2019 मायथाइनि देंखोमु 1-2-3 बादायलायनायाव सेथि बान्था मोनगिरि अनसुमा स्वर्गियारि आरो बे बोसोराव खुंजानाय मिरु एबसुनि जथुम्मायाव देंखोमु 1-2-3 बादायलायनायाव थामथि बान्था मोनगिरि रानिमा दैमारि बिथांमोना बाहागो लागोन। गासैबो खौरांगिरि नोंथांमोननिसिम बरायनाय आरो हामलायनाय जासिबाय। दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटि आरो सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि जथाय खुंनो गोनां 31 मार्चआव खुंनो गोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि गोथार जोनोम सान 69थि जोनोम सान बे हाबाफारिखौ सुख्लाय सेरफां हालामनि सुख्लायाव थानाय जोहोलावफुरि पार्कआव खुंनो थामथिम खालामनाय जादों। बे हाबाफारिया गाजा गोमजायैनो खुंजागोन आरो बे मेहेरगोनां हाबाफारियाव माखासे आयदा दङ। बे आयदाफोरनि गेजेराव मोनसे मख'जाथाव आयदाया जाहैबाय गेवलां सावरायमेल। दा बे गेवलां सावरायमेलाव जोंहा बेखेवगिरि महरै फुंखा सुबुं महरै नुजाफैगोन कुमार भास्कर बर्मा संस्कृत एन्ड एन्सियेन्ट स्टाडिज इउनिभारसिटि नलबारिनि एस'सियेट प्रफेसर डक्टर मदन चन्द्र बर' बिथाङा आरो हाबाफारिखौ बेखेवनानै होगोन बिटिआरनि मावफुं सोद्रोमा नरेन्द्र नार्जारि बिथाङा आरो बै हाबाफारियावनो फुंखा सुबुं महरै नुजाफैबावगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारि बिथाङा आरो बिथांजों लोगोसे बर'नि मुंदांखा देंखोगिरि देंखोनि रानि आब' सुलेखा बसुमतारि बिथाङाबो आलासि महरै नुजाथिफैगोन आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खुंजानाय देंखो मु 1-2-3आव देरहासार जानाय 2019 मायथाइनि अनसुमा स्वर्गियारि आरो 2025 मायथाइयाव देरहासारनो हानाय रानिमा दैमारि बिथांमोनाबो नुजाथिफैगोन। आरो मोनसे गोजोनथाव बाथ्राया बेनो जे बे हाबाफारिया गाजा गोमजायै खुंजागोन आरो बिनि एन्ट्रि जा फिस बियो फ्रि जागोन। थामहिनबा बेसेन होनाङा जासेनो रायजो राजा नोंथांमोना पार्कनि सिङाव हाबनानै गासैबो हाबाफारिखौ नायनो हागोन। ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद तामुलपुर जिल्ला आरो सुख्लाय सेरफां दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय नोंथांमोन गासैखौबो गुरैनो खावलायहरनाय जायो। नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बे हाबाफारिखौ नायनानै बड'फानि जा सान्थौ आरो सानस्रि बेखौ जाहाथे गेवलांसार खालामनायाव आरो लोगोसे हाबाफारिखौ जाफुंसार होनायाव जाहाथे नोंथांमोना मदद आरो थुलुंगा होफैयो बिनि थाखाय नोंथांमोनखौ गुरैनो खावलायहरनाय जाबाय। आरो फिन खेबसेबाव बुंबावनाय जाबाय दि बे हाबनाय फिसआ फ्रि जागोन, माने बेसेन लाजासेनो नोंथांमोना हाबनो हागोन, बियो फ्रि जागोन। ओंखायनो नोंथांमोन गासैखौबो गुरै फिन खावलायबाय जे नोंथांमोना लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ नायफैनो हागोन। गोजोन्थों। लोगोसे बे हाबाफारियाव जा सावरायमेल जागोन बे सावरायमेलाव 1000 फरायसुला फरायसुलिफोरनि थाखाय जिरायनाय आरो गासैबो बेबस्था दङ।
माने 1000 फरायसुला फरायसुलिफ्रा बेवहाय बाहागो लागोन बे सावरायमेलाव। ओंखायनो नोंथांमोना गासैबो फैनानै जाहाथे बड'फानि सान्थौ आरो सानस्रिखौ मोजाङैनो बुजिनानै लानो हानायनि खाबुखौ लानो हायो, बिनि थाखाय नोंथांमोनखौ खावलायनाय जाबाय। गोजोन्थों। मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ। बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप। बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन। लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज, डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन। बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन। आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउटुबाव पाब्लिश जायाखै बिथां